गिबियावनो फिन खेबसे नोंथांमोनखौ आंनि नैबे इउटुब चेनेलाव गासिखौबो बरायफिननाय जाबाय। लोगोसे दिनै आंनि नैबे भिडिअ'आ ब्लग जानाय नङा, आं एसे आलादा टाइपनि भिडिअ लाबोनो नागिरदों, जाय बिराद साननो थाङोबा बोरैबा मोनसे आरो आं माने आंनिनो भिडिअ'खौ रिएक्सन भिडिअ लाबोनो नागिरदों, जाय आं माने ओरैबायदिनि थाखाय लाबोनाय जाबाय आरो बेखौ जायफोर आंनि इउटुब चेनेलाव भिउवार्सफोर दं, मा फिल्म बानायदों बा मा मिउजिक भिडिअ बानायदों नोंथांमोनाथ' बांसिनानो नुवाखै नालाय, बेनिखायनो आं सानदों आरो आंनियाव रिएक्सन भिडिअ लाबोनायजों होमबाना नोंथांमोनाबो नुनो मोनगोन। नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांबाय थादो आरो कमेन्ट खालामनो दाबाव माबायदि नुदों। ओरैबायदि मोजां मोनदों आं बे सुर बोनायखौनो। कनसेप्ट डाइरेक्टर जोंना आदा प्रबिन बर'आनो खालामदोंमोन। ड्राग्स एडिक्टेड, एसे दारि सारि थानांगौमोन आरो खानाया एसे गोलाव जानांगौमोन, दा मोजां जागौमोन ना। जन्मनि बसुमतारी एआर प्रडाक्सननि जाय आर'नाइ आरो आगर गैयि आर'नाइ फिल्म बानायदों। सिंगार हिसाबै अमिताभ बसुमतारी। एडिटरा बिरमल मुसाहारि, जाय 2018 ना मायाव मिस्टार सानजारि एडिट खालामनायाव बे बेस्ट एक्टरनि एवार्डबो मोनदों आरो बेस्ट एडिटरनि एवार्डबो मोनदों आरो बेयो। मासे थेफाफा नुदों आंखौलाय। फैफिनगोन नोंनि सेराव रजे। आं गिटार दामनो रोङा आङो। बे सबखौ बारा मोजां मोनाखै आरो आङो, गोजोननाय मोनासै नैबे सर्ट लानायखौ, जायगाजों ड्रेसजों। ओमफ्राय माने डाइरेक्टरा बुंदों आरो बिदिनो सर्ट नांखागौ होननानै, जाय माने डिप्रेसनाव थानाय समाव आरोना बेफोरबायदि सर्ट लानायो। भद्र एक्टिं ड्राग्स लाग्रा सोबग्रा गोजा आरो बिसोर गासिबो। आं सोबला होनबाय आरो सना गानबाय, ओमफ्राय आरो खानायाव नैदियाव ओरै माबा खालामना लादोंमोन। मोजां नुदों आं स्टाइलखौ बिदि लानायखौ, बिराद फाल्थु मोनना लादों आरो आं। खानाय स्टाइला गस्लाया जिगुलायबाय बिदियाव दै गिसि जानानै।
निसा बेसादखौ बाहायनायनिफ्राय जेब्लायबो गोजानाव थानो नाजा। जोंनाबो बे मोनसे थांखिखौ लानानै बानदोंमोन आरो मोनसे समाव माने जोंनि जायगायाव ओरैबायदि नैबे ड्राग्स लानाय आरो बिदिनो निसा बुस्थु लानायफोरा माने जोंनि लाइमोनफोरा बांसिन बिदि जादोंमोन नालाय, थ' बैखौ लोब्बा लानानै नैबे मिउजिक भिडिअखौ बानायनाय जादोंमोन आरो खिन्थु आं जिबायदि सानदोंमोन बै बुस्थुखौ मोजाङै बेरखांहोनो हायाखै आरो। स' होमबाबो जायफोर बुजिग्राया बुजिबाय, आंनि भिडिअखौ नायनानै जुदि सोरबा सासेयाबो जुदि सोलायदोंबा आं बेखौनो बिराद गोजोननाय मोनबाय आरो। स' नोंथांमोना माबायदि मोनखो कमेन्ट खालाम दाबाव। लोगोसे नोंथांमोना बिदिनो जुदि सापर्ट खालामलांबाय थायोबा आङो बिनिफ्राय साबसिन भिडिअ लाबोबाय थागोन होननानै आंहा गोसो दं आरो। स' नायनोसै समजों लोगोसे माबायदि दावगालांबाय थानो हायो। स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो। लोगोसे आं नोंथांमोननिफ्राय बेखौनो लुगैयो जे बांसिनानो जेसेखिनि नायो आंनि चेनेलखौ बांसिनानो साबस्क्राइब खालामाखै दासिमबो। दिनै आङो फार्स्ट टाइम हिसाबै जायफोर आंनि बे भिडिअखौ नायदों साबस्क्राइब खालामनो थाखाय आङो गुरै खावलायनाय जाबाय। एसे माने मोजां नाङो आरोना भिडिअ जुदि मोजाङै लाइक फैयोबा, मोजाङै जुदि भिउस फैयोबा भिडिअ बानायनो एसे मोजां नाङो आरो। स' नोंथांमोना एसेखौ सापर्ट खालामलायदो। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। गोजोन्थों, खुलुमबाय।